Good morning students. दिनै जों फरायगोन थाखो 4 नि सानखान्थि फरा 4 रां आरो फैसा। बे जों नुनो मोनदों जे माखासे गथ'फोरा बिसोरनि मुङा जाहैबाय मनि, जुमि, इभान आरो कमला। बिसोरो मोनसे पार्कआव थांबाय थादोंमोननो। थांबाय थानायाव बिसोर मा नुखो? गावसिनिथिं दावबायबोनाय मासे सैमा फिसा नुबायनो। बे सैमा फिसाया मामोन? लेंग्रामोन। सैमा फिसा लेंग्राखौ नुनानै बिसोरो दुखु मोननानै बै सैमाखौ अनखांनानै मोननानै हाखु दाखुयै बिसोर मा लांखो? सैमाफोरनि डाक्टारनि खाथिसिम माने सैमानि जुनारफोरनि देहा फाहामसालिसिम लांबाय। लांनायाव बिसोर मा जाखो? जमायै खांनानै बै डाक्टारनि फिस बा रां होनांगौखौ जमायै खांनानै बिसोरो होनांगौ जाहैबाय। दा बिसोर नाय बै रांफोरा सोर बेसेबां होदोंमोन नायदो। बेहाय नाय मनि मुंफ्रा बे मा दङ? बे संलायाव मा दङ? मुं मनि, जुमि, इभान आरो कमला बे गथ'फोरनि नाम, साब्रै गथ'फोरनि नाम। आरो रांनि अनजिमा सोर बेसेबां रां होदोंमोन बेहाय दङ सावगारि हिसाबै। आरो गासै राङा बेसेबां जाखो? बै गथ'फोरनि गासै राङा बेसेबां बेखौ लिरनाय दङ। दा बेहाय नायदो मनिया बेसेबां दंमोन? बेहाय 200 बे 200 जानांगौमोन। सरि, बे 100 जानांगौमोन बे 100 जानांगौमोन। बे सावगारिया बेलेग जादों। बे 100 बे 200 लिरदों नालाय 200 रां 50 फैसा। अब्ला बेहाय 100 जानांगौमोन बे सावगारिया बेलेग होफ्लांदों बिसोरो। बेबो एखे जानांगौमोन। 100 दाजाब 100 बेसेबां जाखो? 200 200 दाजाब 50 बेसेबां जाखो? ओमफ्राय इथिं जोङो हांखोजों लिरबा मा जागोन? 100 200 रां आरो 50 फैसा। बे खुस्रा फैसा। बेयाव 1 रांनि गाहायनि फैसाखौ मा बुङो? गाहायनि अनजिमाखौ मा बुङो? फैसा। आरो गिदिर फैसाफोरखौ 1 रांनिफ्राय गोजौनि फैसाफोरखौ मा होननानै बुङो जोङो? रां होनना बुङो। बेबायदिनो जुमिना बेसेबां दङ? 100 आरो 50 आरो 20 आरो 10। अब्ला बेसेबां जाखो सानदो? बे 100 थाबायना, ओमफ्राय 50 दाजाब 20 70 दाजाब 7 दाजाब 10 80। अब्ला बेसेबां जाखो? 180। बेहाय लिरदो 180 रां होनना लिरदो। बे खारन खुस्रा फैसा गैया नालाय, बे रां गोजा नालाय, बेखायनो 180 रां लिरदो। दा इभाननियाव मा दङ? 200 रां गांसे आरो 50 रां गांसे आरो 50 फैसा खुस्रा गरसे आरो 25 फैसा खुस्रा गरसे। अब्ला नोङो रांखौ सानग्रोदो। राङा बेसेबां दङ? 200 दाजाब 50 बेसेबां जाखो? 250 रां आरो बिथिं बेसेबां दङ? 50 फैसा आरो 25 फैसा। 50 आरो 25 बेसेबां जाखो? 75 फैसा। फैसाया बेसेबां दङ? 1 रांनिफ्राय खम अनजिमा बेसेबां दङ? 75 फैसा। अब्ला बेसेबां जागोन बियो? 250 रां आरो 75 फैसा दङ। सोरनियाव? इभाननियाव। दा बेबायदिनो कमलानियाव मा लिरदों? कमलनियाव मा बेसेबां रां दङ? गांसे 200 रां, गांसे 50 रां आरो गांसे 20 रां। बे रांखौ दाजाबग्रोजोबदो। बेसेबां दङ? 200 आरो 50 दाजाब 20 बेसेबां जायो? 70। अब्ला बेसेबां जाखोयो? अब्ला बेसेबां जाखो? 200 दाजाब 70 270 रां जाग्रोबाय। बैथिं खुस्रा फैसाया बेसेबां दं बेनाव? 50 फैसा खुस्रा गथा दं बेनाव। अब्ला बेखौ जों मा लिरगोन? 50 फैसा। अब्ला बे गासै बेसेबां जाखो? कमलनाव बेसेबां दङ? 270 रां आरो 50 फैसा। दानिया नों बिसोरखौ नायखादो आरो मोजाङै नायना लाफिन। बिथिं दाजाबनो नांगौ जागोन। दा बिथिं फैदो। बे मा लिरदों? मनि आरो जुमिनि राङा जयै बेसेबां रां जागोन नायनो फैनांबाय। दा मनिया बेसेबां रां दंमोन आरो जुमिया बेसेबां रां दंमोन? बे सानैनि रांखौ जुदि दाजाबोब्ला गासै बेसेबां जागोन होनना बुंदों। दा नाय, मनिनि राङा बेसेबांमोन? समान 200 रां आरो 50 फैसा दंमोन। ओमफ्राय जुमिनिया बेसेबां रां दंमोन? 180 रां। बे 180 रांल' दंमोन। आरो फैसाया बेहा माने खुस्रा फैसा जेबो गैयामोन। थाइसेनि खमनि अनजिमा फैसा जेबो गैयामोन बेहा। गासैबो राङावनो दंजोबोमोन बेहा। अब्ला बेखौ नोंसोरो मारै बहायगोन? रांखौ रां सिदा बहायदो, ओमफ्राय फैसाखौ फैसा सिदा बहायदो। दा बेहाय नाय, मनिना 200 दङ आरो रां दङ आरो बिना 50 फैसाबो दंदेरो। खिन्थु जुमिना गैया। ओंखायनो जोङो 180 रांल' लिरगोन। दा जुमिनाव फैसाया जेबो गैया नालाय, बे नोङो
होयोब्ला लाथिख' लाथिख' फैसा लिरनो हायो हो कारन बेनाव जेबो गैया नालाय जेबो गैखाया जों लाथिख' लिरबाय दाजाबनायाव सुबिदा जानायखाय दानिफ्राय जों लिरदो बिदिनो फार्स्टआव बिथिंनिफ्राय फैसानिफ्राय दाजाबग्रोदो लाथिख' दाजाब लाथिख' लाथिख' बा दाजाब लाथिख' बा बे जाहैबाय फैसानि दाजाबनाया जोब्बाय 50 फैसा जाबाय बेथिं रांखौ दाजाबदो लाथिख' दाजाब लाथिख' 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 दाजाब 8 8 थाबाय 2 दाजाब 1 3 अब्ला मनि आरो जुमिननि गासै राङा बेसेबां जाखो 380 रां आरो 50 फैसा दा थिग बेबायदिनो इभान आरो कमलनि राङा जयै बेसेबां रां जागोन दा इभानजों कमलनि राङा बेसेबां जागोन होनना बुंदों दा नायदो इभाननि राङा बेसेबांमोन जों संलायाव नायना लिरबाय इभाननि राङा 250 रां आरो फैसाया बेसेबां 75 फैसा दा कमलनि राङा बेसेबांमोन 270 रां आरो 50 फैसा दा बेखौ जों बेबायदि बहायबाय दाजाबनायनि थाखाय बेखौ मा खालामनो थिनदोंमोनलाय दाजाबनो थिनदों हो जयै गासै फैसा जागोन माने मा खालामनांगौ जोङो बेखौ नागिरनोब्ला दाजाबनांगोन हा बेखौ नोंसोर गोसोआव लाखि जमा खालामनाय माने दाजाबनाय दा बेखौथ' जों बहायखाबाय दाजाबनायनि आयदायाव बेखौ रांजों रां समान आरो फैसाखौ फैसा बिजों समान अब्ला बा फैसाखौ जोङो फैसानि बाहागोखौ जोङो दाजाबगोनसै 5 दाजाब लाथिख' बेसेबां जायो 5 7 दाजाब 5 बेसेबां जागोन 12 जायोमोन ना ओंखायनो जों मा लिरगोन बेहाय 2 दा बेहाय जोङो दाजाबनायनि आयदाखौ एखेखौनो लागोन बा नोंसोर ओरैबो खालामनो हायो 7 दाजाब 5 या बेसेबां जाखो 12 दा बेहाय जोङो जुदि 12 लिरोब्ला बे मा जागौमोन 125 फैसा दा 125 फैसा माने मा 1 रां जानो बेसेबां नांगौ 100 फैसा अब्ला जों बे 1खौ मा खालामगोन राङाव हरसै माने 100नि बारबाय नालाय बे जों फैसायाव मोननैल' अनजिमा थायो हा ओंखायनो जों बेहाय 1खौ लिरला बेखौ 1खौ बिथिं हरसै दा लाथिख' दाजाब लाथिख' लाथिख' जायो नालाय आरो बिथिं 1 रां थादेरबायना बा 1खौ बेहाय लिरबाय बे 12नि 1खौ बिथिं हरबाय दानिफ्राय 7 दाजाब 5 12 नालाय 2 लिरबाय आखायाव 1 ओमफ्राय 2 दाजाब 2 4 आखायाव 1 5 बा बे बेसेबां जाखो बे इभाननि आरो कमलनि गासै राङा 521 रां आरो 25 फैसा जाहैबाय दा थिग बेबायदिनो मनि आरो कमलनि राङा बेसेबां जागोन बेखौ नोंसोरो दाजाबनो जेरै आं बेखौ बुंबायना नोंसोरखौ फैसाजों फैसा आरो रांजों रां दाजाब आरो बेहाय जुदि जेनेबा 5 बेसेबां मोनो 10 मोनोब्ला मा खालामगोन बेहाय फैसायाव मोननैल' अनजिमा लिरनो हायो हा बेखौ दाजाबनाय आयदायाव जेरै जोङो हाथ्लेखौ आवगायाव दाजाबहैयो बेबायदिनो बेहायबो एखे खालामबानो जाबाय बे दाजाबदो आं बहायना होखाबाय नोंसोरखौ दाजाबबानो जाबाय बेनिफ्राय थिग बेबायदिनो जुमिनि आरो इभाननि राङा बेसेबां जागोन जमायै बेखौबो आं बहायना होखाबाय नोंसोरो दाजाबनानै बे आबुं खालामबानो जाबाय दानिया नोंसोर गाहायाव फैदो बे मा लिरदों नाय रां आरो फैसाखौ माबोरै लिरनाय जायो बुजिना लानि फै होनना बुंदों मनिनि आखायाव 200 रां 50 फैसा दं 200 रां 50 फैसाखौ जों 200 दशमिक बा डट 200 डट बा दशमिक 50 रां होननानैबो लिरनो हायो रां आरो फैसानि गेजेराव दशमिक सिन होनाय जायो दानाय गाहायनि रां आरो फैसाखौ राङाव लिर दा बे मा दङ बे मोननै दङ हा रांबो दङ फैसाबो दं सासे मानसिनाव रांबो दङ फैसाबो दङ माने थाइसेनि बारा थाइसेनिफ्राय गोजौसिम आरो थाइसेनि खमनि अनजिमानि फैसाबो दं बिनाव दा बेखौ जोङो जमायै राङाव मारै लिरगोन दा बेहायबो आं बुंदों रां आरो फैसानि गेजेराव दशमिक सिन होनाय जायो माने जुदि जोङो रां आरो फैसाखौ जमायै लिरोब्ला बेखौ मा खालायो दशमिक होनांगौनो रां आरो फैसानि गेजेराव दशमिक होनानै डाइरेक्टलि बेखौबा जयै रां होनानै लिरनो हायो जेरै कखनाय बेहाय मा लिरदों 5 रां 40 फैसा बेखौ जों मारै लिरनो हायो राङा बेसेबां 5 ओमफ्राय बिनि उनाव दशमिक 4 लाथिख' मा फैसा दशमिकनि उननि अनजिमा मा जायो फैसानि अनजिमा दशमिकनि आवगायनाया मा जायो रां हा ओंखायनो बेखौ मा लिरगोन 5.40 रां होननानै फरायनो हागोन हा थिग बेबायदिनो 10 रां 75 फैसा
दा बेखौबो नाय राङा बेसेबां 10 दशमिकनि उनाव माया फैगोन माखौ लिरनो हायो जोङो फैसाखौ लिरोना ओंखायनो बेहाय फैसाया बेसेबांमोन 75खौ लिरदो ओमफ्राय उनाव रां होनो हासिगोन जों बा बेखौ मारै फरायगोन 10.75 बुंनांला 7 रां होननानै लिरनो हागोन बा फरायनो हागोन जों मिथिबाय दा बेबायदिनो माखासेखौ बिदिनो नायलांदो 15 रां 20 फैसा मा जागोन 15.20 रां ओमफ्राय नैबेनिया 3 रां 90 फैसा बेखौ मारै लिरनो हागोन 3.90 रां ओमफ्राय बिथिं 57 रां आरो 50 फैसा बेखौ मारै लिरनो हागोन 57.50 रां होननानै लिरनो हागोन दा बे मा दङ 2 रां 30 फैसा 2 रां 30 फैसाखौ मारै लिरगोन 2.30 रां होननानै जोङो जमायै लिरनो हागोन दा थिग बेबायदिनो नोंसोरो गोजौनिखौ आबुं खालायनायखौ नायै बे मोनथामखौ नोंसोरो आबुं खालायनानै लिरनानै लानो नाजा दिनैनि भिडिअआ बिदिनोसै नोंसोरो माखासेखौ लिरना लाबानो जाबाय।